हेलो फ्रेंड्स नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय गोबाङानो सोंमोन ITI नि एडमिशननि सोमोन्दै स' बे भिडिअ फुल डिटेल्स मोनजोबगोन भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय आं ITI नि एडमिशननि गोदान नटिस मोनसे मोनदों नैबेहाय अलरेडि लिरना होखादों आगदा साइडआव नाय सिजन 2020 आरो 21 माने 2021 नि थाखाय स' फार्स्टआवनो क्लियार खालामनानै आं ITI आ मोननै टाइपनि थायो मोनसेया जाबाय स्टेट लेभेलनि मोनसे आरो मोनसेया जाबाय नेशनेल लेभेलनि मोनसे स' स्टेट लेभेलनिखौ SCBT होनना बुङो स्टेट लेभेलनि अनलि स्टेट लेभेलनिल' जागोन आसामनिल' जागोन ओमफ्राय NCBT जिथु नेशनेल लेभेलनि स' बेयो अल इन्डियानि जागोन आरोना स' गाव डिसाइड खालामोब्लानो जाबाय नों NCBT खौ लायो ना स्टेट लेभेलनिखौ बा SCBT खौ लायो स' बेनि जिथु अनलाइन एडमिशन बा अनलाइन रेजिस्ट्रेशन बेयो 21 आगस्तनिफ्राय स्टार्ट जागोन होनना बुंदों बेहाय क्लियारलि लिरना होखादों 21 आगस्त आरो बेयो लास्ट डेटआ 30 आगस्त 2020 माने बेलासिनि 5 बाजिसिम 30 आगस्तनि बेलासिनि 5 बाजिसिमनि गेजेराव नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो नांगोन अब्लासो नोंनि जिथु रेजिस्ट्रेशन बेयो साक्सेसफुल जागोन बेनि उनाव एज लिमिटखौ दं बेहाय एज लिमिटआ 14 इयार्सनि आन्डारनि जानो नाङा होनना बुंदों माने 14 बोसोरनि सिंनिबाथाय बेखौ नोंथाङा माने रेजिस्टार खालामनो हानाय नङा 14 बोसोरनि गोजौनि जानांगोन आरो बेबो डेटआ 1 आगस्त 2020 1 आगस्त 2020 नि गेजेराव नोंथाङा 14 इयार्स बा 14 बोसोर जानो नांगोन आरो नङाब्ला 14 बोसोरनि बारा जानो नांगोन जुदि 14 बोसोरनि खमबाथाय नोंथाङा बेखौ बा बे ITI खौ लानो हानाय नङा अनलि 8 पासफोरानो बेखौ माने जिथु एप्लाइ बा बेखौ खालामनो हायो ITI खौ फरायनो हायो 8 पासफोरा एक्चुअलि जिथु सार्टिफिकेट बेखौ बिथांमोननि जिथु अफिशियेल वेबसाइट बे वेबसाइटआव मोननाय जिथु सार्टिफिकेटनि फर्मेट बेखौ डाउनलड खालामनानैसो हेडमास्टारफोरनि साइन लानानैसो बेखौ एप्लाइ खालामनो नांगोन दे जुदि स्कुलाव मोननाय सार्टिफिकेटआ बेवहाय भेलु गैयि बायदि जागोन स्कुलाव मोननाय सार्टिफिकेटआ खामानि होनाय नङा स' बेनि सार्टिफिकेटनि फर्मेटखौ नोंथांमोना डाउनलड खालामना ला बिनि उनाव जिथु हेडमास्टारनि साइनखौ लायोब्लानो जाबाय रिपिट खालामबोदों बेनि जिथु अनलाइन एडमिशन बा अनलाइन रेजिस्ट्रेशन बेयो 21 आगस्त 2020 निफ्रायसो स्टार्ट जागोन लास्ट डेटआ 30 आगस्त 2020 स' बेनि गेजेराव नोंथाङा एप्लाइ खालामनो नांगोन बा रेजिस्टार खालामनो नांगोन रेजिस्ट्रेशननि जिथु अफिशियेल वेबसाइटनि बेवहाय क्लियारलि लिरना होखादों ITIassam.nic.in बेवहाय थांनानै नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगोन गासैबो डिटेल्सफोरखौ होजोबनो नांगोन नोंथाङा फरायनायनि डिटेल्स बा जिथु पार्सनेल डिटेल्स बेफोर गासैखौबो होजोबनो नांगोन स' बेवहाय जिथु इडुकेसन क्वालिफिकेसनखौ अलरेडि बुंना होखाबाय आं अनलि 8 पासफोरानो हायो बेनि जिथु अफिशियेल नटिफिकेसन एक्चुअलि बेयो दासिमबो ओंखाराखै बाट बेनो अफिशियेल नटिफिकेसन प्लास बेयो सर्ट नटिस टाइपनि दे सर्ट नटिससो बेयो फुल डिटेल्सआ आरो ओंखारबावगोन माने जिथु मा बुङो बेखौ ट्रेड होनना बुङोना जेरै मेसिनिस्ट दङ मेकानिक्स दङ इलेक्ट्रिकनि दङ फिटारनि दङ स' बेबायदि गुबुन गुबुन ट्रेडनि दङ स' ट्रेडनिया गावबा गावनि ट्रेडनि सायावसो डिपेन्ड खालामो नों माने जिथु कर्सआ माबा मोनसे ट्रेडनिया आइ थिंक 1 इयारनिबो कर्स दङ ओमफ्राय 2 इयार्सनिबो कर्स दङ फिटारफोरा बा मेकानिक बा मेसिनिस्ट बेफोर गासैबो आइ थिंक 2 इयार्सनियानो जागोन नामाथाय स' दानि जिथु इडुकेसन पलिसि बा दा जिथु कर'ना जाना दङना स' बेनि थाखाय गभर्नमेन्टआ मा डिसिसन लादों बेनि सायावसो डिपेन्ड खालामगोन नालाय स' बेखायनो आं दायो जिथु कर्सनि सोमोन्दै जेबो बुंनो हाथ'नाय नंला दे वेट खालामबानो जाबाय नोंथांमोना जेब्ला आरो फुल डिटेल्स बा फुल नटिस ओंखारगोन अब्ला नोंथांमोननो मोनसे एक्सट्रा भिडिअ बानायबावनो हागोन जास्ट वेट खालामब्लानो जाबाय स' दायो गाव डिसाइड खालाम आं अलरेडि बुंखादों NCBT बा नेशनेल लेभेलनिखौ लायो ना स्टेट लेभेलनिखौ लायो बिनि उनाव जिथु गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना बे जिथु वेबसाइट बेहाय थांनानै नायनो हागोन ITIassam.nic.in स' दायो जों जुदि रेजिस्ट्रेशन प्रसेसखौ बुंब्ला फार्स्टआवनो क्लियार खालामनांगोन बेखौ नै डाइरेक्टर होदों एमप्लयमेन्ट एन्ड क्राफ्टसमेन ट्रेनिं आसामनि रेहाबारिनिफ्राय फैदों बे नटिसआ स' दायो आं नोंथांमोननो जिथु इन्सट्राक्सन होयोना जेनेरेल इन्सट्राक्सन होयो स' बेहाय फार्स्टआवनो थांनानै रेजिस्टार खालामनांगोन होनना बुंदों आं वेबसाइटखौ अलरेडि बुंखादों ITIassam.nic.in बेनि उनाव निउ रेजिस्ट्रेसनाव मोनसे अपसन दङ आगसि साइडआव बेनि उनाव पासवर्ड बेफोर गासैखौबो होजोबनानै नोंथाङा बेखौ रेजिस्टार खालामोब्लानो जाबाय बेवहाय नै नाम्बार 5 खौ नाय इम्पर्टेन्ट द केन्डिडेट हु हेभ एप्लाइड फर द ट्रेड फर एन्ट्रि क्वालिफिकेसन अफ क्लास 8 पासजों जुदि एन्ट्रि खालामनो लुबैदोंब्ला फर्मेट 1 खौ बा फर्मेट I होदों ना 1 होदों फर्मेट 1 खौ डाउनलड खालामना लानो नांगोन जेब्ला डकुमेन्ट भेरिफिकेसन खालामगोन अब्ला बे जिथु डकुमेन्ट बेखौ नांगोन क्लास 8 नि फर्मेटखौ डाउनलड खालामना लाबाय बिनि उनाव फिलआप खालामबाय बिनि उनाव हेडमास्टार ना बेफोरबायदि मोनसे साइन टाइन बेबायदि थायो नोंथांमोना बेवहाय साइनखौ लायोब्लानो जाबाय बिथांमोना जेब्ला डकुमेन्ट भेरिफिकेसननि थाखाय लिंहरगोन अब्ला बे जिथु डकुमेन्टखौ बेखौ लानानै थांनो नांगोन अब्लानो जाबाय स' बेफोर गासैखौबो होजोबखादों नोंथांमोना खनसे नायना लायोब्लानो जाबाय बे भिडिअनि डेसक्रिपसनाव लिंकखौ मोनगोन दे डाउनलड खालामनायनि आं गासैबो लिंकफोरखौ डेसक्रिपसनाव होगोन स' लोगो डेसक्रिपसनाव होआबो जानो हानाय एसे टाइम लानोबो हानाय आं माने नेटवर्कनि बायदिसिना प्रब्लेम जायो नालाय स' माने होखागोन आरोना ओरैबाबो होखागोन दसे उनाव बा 1 घन्टासोनि गेजेरावनो होखागोन आं जेसेबां हायो फास्ट खालामनो नाजागोन स' दासिमनि थाखाय बेखिनियानो जायफोरा गोसो दं नोंथांमोना बेखौ ITI खौ
लानो गोसो दङब्ला खालामना लायोब्लानो जाबाय 30 आगस्ट बेलासिनि 5 बाजिनि गेजेरावनो एप्लाइ खालामनो नांगोन बा रेजिस्टार खालामनो नांगोन अलरेडि बुंखाबाय जितु वेबसाइटआव थांनानै आगसि साइडआव रेजिस्ट्रेसन निउ रेजिस्ट्रेसननि मोनसे अप्शन दङ स' बेहाय थांनानै गावनि डिटेल्सफोरखौ होजोबब्लानो जाबाय बेयो सिजन 2020-21 नि बेहाय क्लियारलि लिरना होखादों नै सिजन 2020-21 नि थाखाय आरो मोननै टाइपनि जायो एनसिभिटि मोनसे नेशनेल लेभेलनि मोनसे आरो एससिभिटि स्टेट लेभेलनि मोनसे स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां दङ लाइक खालामदो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं